हरिसिंगा बियाबाव जों गासैबो समस्तियाव बुथ प्राइमारि आरो VCDC मिटिं खालामदों। थांनाय जानुवारि मासनिफ्राय माखासे खामानि इलेक्शन रिलेटेड बिथांमोनखौ मावनो होदोंमोन। दा बिखौ आङो डाइरेक्ट रिभिउ लाबाय थादों। दिनै हरिसिंगा समस्तियावबो बेखौनो रिभिउ लादों आरो बे जानुवारि मासनि उनाव जि मोनसे फोरमेन इलेक्शन मेनेजमेंट थियरि लानानै खामानि मावदोंमोन। बेवहाय 40 समस्तियाव ओरैबायदि समस्ति गैया जेराव जोंहा 7000 फेमिलि गैया। 7000 फेमिलिनि बांसिन मोनफ्रोमबो समस्तियाव जोंहा माने फेमिलिफोर दङ UPPL फेमिलि आरो बेखौ नायोब्ला 40 जि जोंहा समस्ति दङ बेयाव हाइएस्ट जे समस्ति बेखौ UPPL आ मोननो थांगासिनो दङ। हरिसिंगा समस्तिया थांनाय बोसोराव 5 बोसोर सिगाङाव जेसे भट मोनना देरहादोंमोन बिनिख्रुइ डाबल मार्जिनाव देरहानो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंहा सनितपुर जिल्लायाबो बेवहाय दाजाबदेरनायजों एबार जोङो डाबल नङा ट्रिपल मार्जिनाव देरहानो थांगासिनो दं। खेला आरो मेला बेयाव डिफारेन्स दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि समाव मेला होदोंमोन जौ जुवानि। जोंनि समाव जोङो मेला बानायदों सोलोंथाइनि, जोङो मेला बानायदों गियाननि, जोङो खेला बानायदों CM काप फुटबल जायखौ भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङाबो बाख्नायनो गोनां जादों। बे बाथ्राफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बुजिनाय नङा। खालि थाखा फैसा जानायनि थांखिजोंल' बिथाङा बुङोखाय जोंनिखौबो सानदो जे बिथाङा थाखा फैसानि थाखाय बानायदों। नाथाय बेफोरबायदि मेलाया जेराव सोलोंथाइनि मेला जादों, गियाननि मेला जादों, जोंहा थुनलाइनि मेला जादों, बेफोरो जोंनि हारि आरो ओनसोलखौ मुलुगनां थाखोआव दावगालांनायाव जथेस्थ' मदद खालामदों।